Kisisa welcome speech ngalane sini TTA di sini chairman borong mana Tini 28 October और मंडई विधानसभा केंद्र ने 23 नंबर पोलिंग बूथ चैत्रमोहन पारा जेबी स्कूल ने बूथ कमिटी फॉर्मेशन सातपाराव मो प्रोग्राम मुंजाक सातपारानी TWF नि प्राइमरी कमिटी फॉर्मेशन अबनो रुगुई चिनी त्रिपुरा मथानि बो ऑफिस नक दगलाम खुलुकजांमनि पान्डा बनरुगुई कासे लोको कुथुम पान्डा जों दिनै आरो विलेज कमिटी कासे 11/23 पोलिंग बूथ चैत्रमोहन पारा जेबी स्कूल ने मो कमिटी नि बिसिङाव क्लाइजाक जत्त लोकरंगतुई आरो त्रिपुरा मथानि कासे ऑफिस नक खुलुकजाखा ऑफिस नक तो तंगा नांनाय पार्टी ऑफिस नि पार्टी नि मोखां पार्टी ऑफिस आसुगुई बसखांनि चिनि बुबाग्रानि चबानो सक्सेसफुल खाना हनै जोंरो कग्लाम सालायजाकनाय एवं अबनो काहामकाय नाय तंगानि बागै मो आमचानि जत्त चिनि त्रिपुरा मथानि वारियर्स न ऑफिस न मुरुगै तंगै ऑफिस नि बिसिंथै जों जत्त कग्लाम सालायै बसखांनि त्रिपुरा मथानि एजेन्डा न जों बास्तबायन खायनाय और तीन जे प्राइमरी कमिटी को खेरी जाका और नुरुकुरो गोबां मो बसखां रखौ बाहायनिफ्राय थानांगौ बाहायनिफ्राय थां मो आमचाय ताबो खूब कनसास आमचाय मो आमचायो मैक्सिमाम ताबो बुबाग्रानो सपोर्ट खायो चिनि 1 पॉइंट डिमांड चिनि थिनांगो थांनानि हिंखाय ग्रेटर त्रिपुरा लैंड बा सेपारेट त्रिपुरा लैंड नो चिनि नाहारमो अबनो सक्सेसफुल खानि हानि ताबो दले पालेखाय त्रिपुरा मथाव फाइथं